दिनै 15 आगस्ट लोगोफोर दिनैनि सानावनो जोंनि भारत हादरा उदांस्रि मोनदोंमोन दिनै जोङो बे उदांस्रि सानखौ बयबो फालिनांगौआ जोंनि गासैबो भारतारि नोगोरारिफोरनि थाखाय बेयो मोनसे जोबोद गिदिर बिबान बा दायित्व बेनो लोगोफोर जोंनि फरायसालिया नैबे स्टाफनि रुम नैबे जाहैबाय अफिस हेड अफिस जोंनि बेफोरो गासैबो जोंनि फरायसालि हेलौ लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायहरनाय जाबाय दिनै 15 आगस्ट लोगोफोर दिनैनि सानखौ गासैबो भारतारिफ्रानो गावबा गावनि उदांस्रि सान हिसाबै बयबो हारि माहारियानो नैबे 15 आगस्टखौ फालिनाय जायो उदांस्रि सान हिसाबै दा बे हिसाबै जोंनि फरायसालियावबो दिनैहाय गोबां मेहेरगोनां हाबाफारिफोरजों जोङो 15 आगस्टखौ दिनै फालिनो नागिरदों सोंलायलांबाय था नोंथांमोना आंनि खोनागासिनो नोंथांमोनबो नैबे समाव जोंनि खाथरबारि गोजौ फरायसालियावबो उदांस्रि साननि फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय नैबे समाव सारमोना थाग थियारि खालामगासिनो दङ फिरफिलाखौ दा गासिबो रेडि जाजोब्बाय लाइनाव थाजोब्बाय जोंनि खाथरबारि गोजौ फरायसालियाव बड मिडियाम दङ एसामिस आरो बड' मिडियाम मोननैबो मिडियामा दङ गासै जोंनि फरायसालियाव मथा-मथि 700नि एबभ दङ स्टुडेन्टसफोरा टटेल आरो बेवहाय मेट्रिक सेन्टारबो दङ दा नै फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय आखायाव लाबाय सोनालांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो सारा आग बारायबोबाय फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय नैबे समाव जोंनि खाथरबारि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगुरुआ उदांस्रि साननि सोमोन्दै सुंद'यै बिबुंथि लाखिबाय